हेलौ लोगोफोर बीटीसी एकर्ड डे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव माबायदि फालिदों नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थागोन आं दायो नोंथांमोननो हानायखिनिखौ दिन्थिनो नाजानोसै फै दायो नायनोसै नैबे जाहैबाय उदालगुरि नालबारि प्लेग्राउन्ड बेयावनो जादों बीटीसी एकर्ड डे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दायो नैबिथिं जाय मा प्रग्राम जादों नोंथांमोना नायलांबाय थादों आं नोंथांमोननो मोनफा मोनफा दिन्थिलांबाय थानोसै बेयाव नुजाथिखौ होनो हायो रायजो राजा नोंथांमोन गासैखौबो नैबे जोंनि बेयावनो दायो बीटीसी एकर्ड डे नि फ्लेग हस्टिं खालामनाय जागोन दानिया माहारियारिया फिरफिरा फैगोन मानगोनां बीटीसीनि डेपुटि चिफ रिहन दैमारि सार खामानिनि थाखाय आङो गुरै खालामो राष्ट्रीय संगीत शुरू कर बीटीसी एकर्ड এই অনুষ্ঠানলৈ মই আপোনালোক সকলোকে আদৰণি জনাইছোঁ 2003 চনৰ 5 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু সংগ্ৰামী নেতা বিএনপিৰ মাজত আমাৰ बीटीसी চুক্তি হৈছিলে আৰু আজি এই দিনটোকে আমাৰ সংগ্ৰামৰ মহিলাৰ ডাঙৰীয়া নেতৃত্ব যি চৰকাৰ এই চৰকাৰখনে চৰকাৰীভাৱে আজি আমি ইয়াত উদযাপন কৰিছোঁ जितु बीटीसी गोरोबथा सान दिनै बीटीसी नाङै फालिनाय जादों बेयावबो फालिदों नोंथांमोन नंगौ 24थि बीटीसी एकर्ड सान फालिनाय बेखौ जों उदालगुरियावहाय जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों फारिलाइ लादों इतिमध्ये जोंहा बड'फाखौ जों इतिमध्ये बिबार बावखांबाय बेनिफ्राय बीटीसी आन्दलनावहाय जाय बर' फिसाफ्रा गावनि जिबनखौ बावदोंमोन गावनि जिउ बावदोंमोन बिथांमोननोबो जों फुल बावबाय बेनि उनाव थामथि प्रग्राम हिसाबै जों नेशनेल फ्लेग बेखौ बिरहोबाय बेजों लोगोसे जोङो गोबां गेलेनाय हाबाफारिबो लादों मेथाइ खननाय मोसानाय फारिलाइबो दं बिनि उनाव जोंहा मोनसे जथुमाबो जागोन
जा मानिनां हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझाराव जिहेतु गाहाय आलासि थागोन बेखौबो जोङो बाहायनाय खिथिनायनि मोनसे बेबस्था खालामदों बेखौबो जों नुगोन बाहाय आरो बेजों लोगोसे जोङो थांनाय बिटिसि बिसायख'थि सिगाङावहाय जों मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौ जोङो दिनै बे गोथार साननि जुगेदि जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेबस्थाखौबो जों खालामदों आं आसा खालामगोन बे बिटिसि एकर्ड खुंनायनि जुगेदि जोंनि गेजेराव बिटिसि सायाव जि फोथायनाय आरो खौसेथि बांसिन आरो गोख्रों जाबावगोन जाय बर' फिसाफ्रा बे बड'लेण्ड मुभमेन्टआव आन्दलनाव बाहागो लादोंमोन गोबां जिउ बावनो गोनां जाबाय बिथांखौबो जों गोसोखांदों दिनैनि सानाव बिथांमोननि जिउ गोलारा सोरगोआव आलो गोजोनै थाथों जों बेखौबो आसा खालामदों बे मोनबा गेरेन्टिनि गेजेराव माबाया गाहाय जादों बिसेसकरि सेथियावनो जाहैबाय जोंहा हा पट्टा राननाय जोङो दिनै मोनफ्रोमबो जिल्लायावहाय साबा गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनो हा पट्टा जों दिनै रानगोन बे सेथि जागोन नैथियाव जों बुंदोंमोन दिनै बिटिसि ओनसोलाव गोबां जोंहा आनएमप्लय इयुथफोर दं बिथांमोननो जों बुंदोंमोन 2 लाख कोटी थाखा होगोन होननानै दिनै बिनिबो जों चेक रानगोन बिनि उनाव जों बुंदोंमोन जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों 15,000 रां होगोन होनना बुंदोंमोन जों बेखौबो दिनै प्रथम आरम्भ खालामगोन बिनि उनाव IBS हिसाबै एकदम गोरिब गुन्द्राफोरनो जोङो 10,000 कोटी होनायनि मोनसे खोथा बुंदोंमोन जों दिनै बेखौबो होगोन बिनि उनाव जोंहा सिनियर सिटिजेन बिथांमोनखौबो जोङो दिनै साबानो होगोन बेनिफ्राय हेन्डिकेपफोरनो बेखौबो जों साबानो होगोन आरो बिदिनो जोंनि बिटिसिनिफ्राय गोबां गुबुन डिपार्टमेन्टनि जुगिदि जोङो रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो सुबिदा जानायनि थाखाय जोङो मुवाफोर जोंहा दङ जों बेफोरखौबो जों दिनै रानगोन आरो बे बागुरुम्बा दोहौनि जिथु मोसाखावरि बिथांमोननोबो बान्था होनायनि खोथा नाथाय बे बान्थाया बबेनिफ्राय होनाय जागोन बेखौ स्टेटनिफ्राय नोंथांमोननि बेखौथ' जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जों बेखौ सावरायदोंमोन जिहेतु बागुरुम्बा दोहौ बे मोसानाया सारा बुहुमावनो सिनायथि जाबाय जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबाङा बाहाय बाहागो लादोंमोन दा बिथांमोनखौ मान होनाय हिसाबै जोङो दिनै बे प्रग्राम फारिलाइखौ लादों गांफा आर'नाइ होगोन आरो गांफा मोनसे सार्टिफिकेट जों बिथांमोनखौ होनानै जों बिथांमोनखौबो बरायगोन आरो नै लोगोफोर दिनैनि बे बिटिसि एकर्ड डेआव माबायदि फालिदों आरो बोरै सोरखौ बेवहाय बिबार बावनाय जादों नोंथांमोना जायो बेयाव नायदो नैबेयावहाय जाबाय बड'लेण्ड मार्टायार्सफोरखौबो मुङावबो बिबार बावनाय जाबाय आरो बिथिंजाय सेथियावनो जों नुनो मोन्दोंमोन बेयावहाय बर'नि बड'फा बिनि मुसुखा एबा स्टेज श'आवबो बिबार बावनाय जादों नाथाय आं बेयाव एसे लेट फैनायनि थाखाय बेयाव मोनफैनाय जायासै अब्लाबो नोंथांमोननो आं दायो दिन्थिनोसै जे उदालगुरि नलबारियाव जा बड'फानि स्टेज श' बानायनानै दोननाय जादों बे स्टेज श'आवनो दिनैहाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेसेबांखिनि बिटिसि लिडार्सफोर आरो बिटिसिखौ दैदेननाय एबा जोंनि बर' माहारिया नैबेयावनो बिबारखौ बावनाय जादोंमोन नैबेनो जाबाय बड'फानि स्टेज श' दायो बेयाव फुंनि प्रग्रामा गासैबो जानानै थांजोब्बाय दायो स्टेजाव जा प्रग्राम जानो गोनां बेयो जानायनि लाइनाव फैबाय दायो स्टेज श'फ्रा बिबार बावनाय बड'फा बिबार बावनाय फिरफिला फ्लेग थिखांनाय आरो मार्टायार्सफोरनि मुं थङाव बिबार बावनाय गासैबो बे खामानिया जाजोब्बाय दायो नैबेयाव स्टेजाव जा प्रग्राम जागोन ना बियो दायो जानो थांगासिनो दङ दायो नोंथांमोननो आं बे स्टेजखौ बिटिसि एकर्ड डे फालिनाय स्टेजखौ माबायदि बानायनाय जादों नोंथांमोननो दायो फार्स्ट देखायग्रोनोसै एकदम ग्राउन्डनि खाथियावनो जागोन भलिबल खेलायाबो नैबे स्टेजनि खाथियावनो दायो स्टार्ट जासिगोन बेयो खैथासो टिम दं सार मोनबा जागोन मोनबा ब्लक वाइज आदसा नोंथांमोनखौ जिरायग्रा खुलियाव सिगां सिरियाव जिरायनानै थानो थाखाय गुरै खावलायहरदों
बेनिफ्राय गासै बेनिफिसियारि सुबुंफोरनि मुंखौ बे समाव गाबज्रिनानै होनो सेथियावनो दङ मारिया बसुमतारी दिनैनि बिटिसि एकर्ड डेआवहाय भलिबल मेट्सबो जागोन आरो बे भलिबल मेट्सआव गेलेगोन गासै मोनबा टीम नैबेयावनो गेलेगोन भलिबल माबाया ग्राउन्डआ बेनो आरो बिथिंजाय नोंथांमोना नुनो मोन्दों जे दायो बेयावहाय रेडि खालामगासिनो दङ लेडिसनि काबादि मेट्सबो होनाय जागोन ओइ बिश्व सार मा खेला बेलाय काबादि लेडिस ना जेन्टस हौवासाफोरनि ना हिन्जावसाफोरनि हिन्जावसाफोरनि दायो नै लोगोफोर सुबुं माहारिफोरा दायो फैगासिनो दङ गासैबो आनसलिकआव बेबायदि गारि मोनसे मोनसे दैथायनो हरदों माब्रै खबरा मोजां ना दे बबे गामिनि जालायखो बिसोरलाय बहानिफ्राय फैखो आब'मोन महनपुर फैगासिनो आरो बिथिंजाय मा फानदों नायदो बाजारबो जादों बेयावनो जानाय लोंनाय फिथाइ सामथाइनि फाननाय बाजार बिटिसि एकर्ड डेआवहाय गेलेग्रा दोलोफ्रा थामथिम जानानै दङ नोंथांमोननिसिम गुरैयै मोनसे खावलायहरनाय नोंथांमोना गावसोरनि गेलेग्रा प्लेयार्स लिस्टखौ बेबायदिनो मानसिफोरा दायो टाइम जायाखै नालाय दायो फैगासिनो दायो मेन मिटिंआ जाहैबाय 12टानिफ्रायसो स्टार्ट जागोन बेनिखायनो मानसिफोरा दायो आस्ते आस्ते फैगासिनो 12टानि सिगां बेवहाय गोबां मानसि 10टाल'सो टाइम जादों दायो नै एसे बुंहांबाय आइजोफोरा बांसिन फैनाय जाबाय